मोनसे भिडिअ लाबोनो सानदों। खबाइ हेबनाय, खबाइखौ जोंनि मानसिफोरा फ्राय हेबनायखौ बावलांबायानो। नाथाय खायसे खायसे जोंनि आबादारि एबा गामियारि रायजोफ्रा दाबो माने खबाइ हेबनायाव मोनबेसे लायो बेखौ? बियो फार्स्टआव जुरिजेननाया 7था 14था होनांगौ आरो फारसेथिं 7था फारसेथिं 7था आरो बिनि उनावहाय 6था होबावगोन 12था जायखिया माने बे थिनदालियानो जागोन आरो थिनदालिया हेबलांगोन आरो आं दा फार्स्टआव गंब्रै लाग्रोबाय नै गंथाम दंबावो फारसेयाव 7था आरो दा ओरै फारसेयाव नामावगौ फारसेयाव 7था 14था जाहैगोन नै खाथिया एसे नामावगौमोन जाहैगोन आरो 7था जाबाय 7था जाबाय 14था जाबाय थारमाने 14था जाबाय फारसेथिं मोनब्रै फारसेथिं मोनथाम फारसेथिं मोनब्रै फारसेथिं मोनथाम बे खबाइ जुरिजेननाय बियो खबाइया जुरिजेननाय जाहैबाय आरो नै बिदि होबाय नै बिनिफ्राय आराम्भ खालायसिगोन दा नै ओरैजाय होसिगोन आरो थिनदालिया लानांगोन थिनदालिया लाबाय थिनदालिया लानानैसो बानायनांगोन आरो बेखौ नैबे बिदि आरो सोलोंनानै ला बियो जोंनि हारिमु गोग्लैयो। नै दा बियो खैथा आरो जाबबावखौहाय दा बेवहाय गासै 12था जाबदेरबावनाय जाबाय ओरैहाय ओरैनो गंथाम ओरैबो गंथाम 6था 12था बायदिना 14 ओरै 14 2 14 28 12 बेबायदि होनानै बे जुरिजेननाय बेखौ खबाइ जुरिजेननाय जाबाय। बिदि दाना नै बेखौ गंथाम जाहैबाय बियो गंथाबबायना बारा जायासै माथो दा हेबलांगासिनो दं बेबायदिनो जुरिजेननाय बियो जुरिजेननाय माने एसे हेब्बाय आरो एसे दा बियो एसे बे खबाइ खिथुआ जेला एसे गुवार जाबाय होमबाना बेखौ थिखांनानै हेबसिगोन आरो ना।